Keynote address होदों फुंखा सुबुं हिसाबैबो नंद्राया नाथाय आङो बुंनो लुबैनाया जाहैदों मा आथिखाल मुलुगा जेरैबायदि सोलिगासिनो दङ डेभेलपमेन्टनि जि कन्टेक्स्टआव दिनै लाइमोनफ्रा हाथियार लानायनि बाथ्रा साननो नाङा हाथियार दावहानि मोनसे चेप्टार थांबाय प्राय 40 बोसोरफ्राम हाथियार दावहायाव मा जायो मा जाया जोङो थांखांनाय समखौ गोसोखाङोबा जोंनि एक्सपिरियेन्सफ्रा सब माने गिलु बालुबो गोखा गोखैबो जेसेबां गिदिर थांखि लानानै हाथियारखौ दैनाय जादोंमोन बेनि बहुद माने गाहायाव जोङो एचिभमेन्टखौ मोनबाय थादों थेवब्लाबो हाथियार दावहाखौ आङो गोरोन्थिमोन होननानै आं बुङा खिन्थु दिनैनि दिनाव जिबादि मुलुगा दावगालांदों बेवहाय जोङो ब्रेन पावारजों जुजिनांगौ IAS ACS अफिसार जों बानायनांगौ जायो दुलाराय बर' फरायसा आफादाबो more and more ACS and IAS अफिसार प्रडाक्शननि थाखाय खामानि मावनांगौ खारन बिहारखौ मोनसे एग्जाम्पल हिसाबै ला सानसे समाव बिहारा लालु प्रसाद यादवा CM जानायनि आगोल थ' बयनिफ्रायबो लवेस्ट रेट अफ IAS अफिसार दंमोन बा ACS अफिसार दंमोन लालुआ CM जाफैनाय उनावबो हायाखैमोन बेखौ सोलायनो नाथाय जेला बे रेलवे मिनिस्टार जाहैबाय बेनि उनाव अल इन्डियाखौ नुहैनायनि उनाव बेनाव मोनसे चेन्ज फैबाय थ' बिहारनिफ्राय मेक्सिमाम नाम्बार अफ IAS अफिसार प्रडिउस खालामनायनि बिहारनि मानसिफ्रा इंराजि रोङा होनना बदनाम दंमोन दा नाथाय इंराजिबो रोंगौ हिन्दी रावजोंनो फरायो नाथाय दा हाइएस्ट नाम्बार अफ IAS अफिसार प्रडिउस खालामगासिनो दं अल इन्डियाखौ बिसोर कन्ट्रल खालामनो थांगासिनो दं जों बर' हारिफ्रा दिनैहाय आन्दलननि गेजेरजों फैयै फैयै मोनसे स्टेबिलिटिनि आंखाल जादों आरो स्टेबिलिटि गैयि जाथिया सास्टेइन जाया लास्टिं जायानो दा जोंनो मोनसे सम स्टेबिलिटि नांगौ आरो बे स्टेबल समाव जोङो जोंनि मेन पावार हिउमेन रिसोर्सेस एडमिनिस्ट्रेटिभ फोर्स आरो बेनिफ्राय रुलिं फोर्स दा बेवहाय मोनसे केपासिटि बिल्डिंनि गोनांथि जादों हिसाबै जों बे बिथिङाव खामानि मावनांगौ लोगोसेयैनो जोंनि राजनैतिक मोन्थाय हा हुनि मोन्थाय राव हारिमुनि जौगालांनाय रैखाथिनि बाथ्राफोरखौबो जोङो समानैनो नोजोर होलांनानै खामानि मावलांनांगौ ओंखायनो दिनै खावलायनाया बेनो लाइमोनफोरा फरायनायाव बांसिन गोसो होनानै हारि अननाया कन्डिशनेल नङा मानो कन्डिशनेल जानो नागिरदों जालांनो नागिरगासिनो दं दा जे माबा मोनसे मोनबासो जों हारिनि थाखाय खामानि मावो आरो दिनै बिराद खोथा फैयो बे आन्दलनाव थांनाय समनि आन्दलनाव लाख लाख मानसिफ्रा बाहागो लादों नङा होमबा आन्दलन खालामनायनि बिनिमयाव जोङो लाख लाख मानसिनो माबा मोनसे होनो हाया खम मानसियासो मोनगोन थ' बियो खिन्थु मोनसे इस्यु जानो नाङा जे जों आन्दलन खालामनानैबो जेबो मोनाखिसै बे इस्यु जानो नाङा खारन बे आन्दलनखौ जोङो कन्डिशनेलि खालामाखै गोदोबो गावबा गावनो ओंखारबोनानै हारिनि थाखाय जेबो मोनाबाबो जों आन्दलन खालामगोन होननानै ओंखारबोदों थ' ओंखायनो मोनसे जोंनि साननाय हनायाव सोलायनाय लाबोनांगौ निउ जेनेरेसननि गेजेराव भाइब्रेन्ट मोनसे समाज दानांगौनि थाखाय जोंनि साननाय हनायाव सोलायनाय लाबोनांगौ ड्राग्स एडिक्टेडआ मोनसे माने चेलेन्ज जोंनाव ड्राग एडिक्सन जानाया बेवहाय अनेक गोनां माखासे बिथिंफोर दं बेखौ बुजिनांगोन हयथ' कनस्पिरेसिबो थानो हागौ बबेनिफ्रायबा अर नङाबा जोंनि लाइमोनफोरानो बांद्राय गोसो गोजावदों जोंनि बिमा बिफाफ्रा एफा एनै थाखा फैसा जाबाय होननानैबो जि फाइनान्सियेल कन्ट्रल बे गैथारा फिसा फिसौफोरनो जि बिदों फैसा होदों खिन्थु नोजोर होआखै मबाइल होदों मबाइला मोनसे इम्पेक्ट गोलैगासिनो दङ थाखाखौ खामाय मारवारि बाङालि बयबो क्ररपति दङ खिन्थु बिसोरनि फेमिलि इक'नमियाव फाइनान्सियेल कन्ट्रल सिस्टेमा जेरैबादि जोंनाव गैया थारमाने एथ' लुज नङा बिसोरनाव फेमिलि इक'नमि मोनसे सिस्टेम दं बिसोरनावबो फाइनान्सियेल कन्ट्रला ओरैबादि स्ट्रिक्ट फरायफुनाय गथ'नो बेसेबां फैसा होनांगौ बेनिफ्राय बारा होआ हिसाब होजोबनांगोन गासिबो मानि थाखाय खरस खालामदों थ' बेफ्राव जोङो एसे स्ट्रिक्ट जालांनांगौ फेमिलि कन्ट्रल सिस्टेम फेमिलि इक'नमिनिफ्राय ससाइटिनि जि कन्ट्रल बेखौ जों स्ट्रं खालामफिननांगौबा जोंहा गोबां मावनांगौ दं आरो लाइमोनफ्रा ड्राग्सजों एडिक्टेड जालांनाय माने फिउचार जेनेरेसना जोबस्रांलांनाय आरो हारिनि इयुनाबो बहायनो जोबस्रांलांगोन बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड एजुकेशन स्किल डेभेलपमेन्ट एमप्लयेबिलिटी
एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।